Ini obo thai hingke जों 12 Tagarjala केन्द्रनि 12 बेलबारि हाई स्कुल सिनि दाबो इलेक्शन चलि दङ आजागाव अलरेडी आंखौ बुट दुयो फैखे गाहामनो तासो जरा सिनारो बुट चलि दङ आं अबनो ताकलाय अबनो जतन न आं खय नायो जे तिनि ताबो अर कुनो अपोजिशन पार्टी गरै बने एजेन्ट गरै ओनली जेता जोंनाय माने सिनि बुबाग्रा नेतृत्व माने बेलबारि हाई स्कुल टोटली जों जे BJP IPP किप्रा मथा खानचाङै जे जों आरो ताबो जे बुट लायदोंमोन आजागा सुरु जों BJP नङै सिमजे आरो एजेन्ट दङ ताइ बाखिखौ नुखै गाहाम खालायै ताबो सिनारो बुट दब चलि दङ कुनो प्रब्लेम ताबसो जरा फुंकसां बसो द बला दक ना ताबुक साक जरा तो चिनि तो लाइन कलक मा बररक किसे सिनारो प्राय ठीक 7 तान सिमिन जों हाफियाबा और अलरेडी 5 तान सिमिन बरक लाइन गेदेरनि खलक मा खालायै दै दङ ताबो तुरक सिनाम चलि दङ बरक खुब गाहाम बररक खातम खाजाखौनो बुट लाय दङ अबनि बागैनो जों आं अबनो कइनो जरा जे नुबै दङ नाखनाय जों ताकलाय महाराष्ट्रनि जे सन्मान बा सिरनानै महाराष्ट्रनि जे सामुंना सारनान बागै जे ब दिल्लीआव सिने एकor साइन खालायमानि बागैनो जों अजागाव जों ताकलाय बिजुगन बुट दै दङ अबन बागै जतन आं कइनो तिनि मिडियानि बिसाथै जों बुट दङाखै गाहाम कर लायै जे चिनि पश्चिम त्रिपुरा जेबा जानाय चिनि बरमरा बिप्लव देबना जों बुट लायनाय दै पूर्व चिनि महारानी बासाव जतन सिवा बेबा अरा ताबुक सिनारा जों महाराष्ट्रनि ककबने जों ताबुक बिजिखौनो बुट दै दङ गाहामखौनो चलि दङ अरो जे निनि केन्द्र निनि एबा एरिया बसो द बुता दक ना जे सिनारा बेलबारि हाई स्कुल 1138 टा बुट 1138 टा बुट और ताक सिनारा टोटली बुट और चिनि बुट सेन्टर जों सिनारा वन पार्ट आबन बेलाय कटर आबन बागे पाइते हररकनो आबन बागे सिनारा जे पार्ट न साराखै सिनारा दुटा नां माने फेबा बेलायखि लेरि दङ बुट नान बागे दय पाइग्रा खामा दङ ता ताबसो कुनो जों जालक करिnya मा रे यार ताकसो जरा कुनो जों कुरै गाहाम कने सिना बुट सान्ति कुनो दा ताकलाय ताम जों जाल वन साइड जे कुनो गखरै मिसिनंनि एबिएम रक बाक्सा जागा नस्त द आबा हेर कुनो दां सिने और ताबुक साक जरा अंया आं ताबुक साक जरा काइसे रिपोर्ट मा आं ताक खानाय सिने और बेलबारि काइसे पाट बिशु चन्द्र पाराव आरो एबिएम किसा प्रब्लेम नि माने अब ठीक दां खासायमा आं ताक थाङै आरो लायनाय